Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो YouTube चेनेलाव बिग आपडेट बाव बेनो जाबाय एग्जाम डेट लोगोसे ग्रेड 3 नन टेक्निकेलनि एग्जाम माब्ला जागोन बिनि सायाव जों बेयाव नायगोन दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लास्टआव लाइक खालामनांगोन आरो दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना खालामना ला बड' जब इनफो YouTube चेनेलाव बेबायदि आपडेट मोननो दा बिदिब्ला जों फैबाय DHS.assam.gov.in आव तो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा लेटेस्ट आपडेटखौ नायनोसै 25 मेनि लेटेस्ट आपडेट फैदों DHS निफ्राय आरो बेयाव मा होनदों नोंथांमोना गासिबो क्लियारलि बुंगासिनो दङ मोनथाम डिस्ट्रिक्ट दाखालि एग्जाम जानो हायै बादि माखासे कन्डिशनाव दंमोन दैबाना थाखाय काछार करिमगंज हाइलाकान्दि बे मोनथाम थाखाय दायो लेटेस्ट आपडेट होदों जे एग्जामा जाफिनसिगोन ग्रेड 3 लेभेलाव नन टेक्निकेल दै दा लोगोफोर टेक्निकेल लाइना जाग्रोसिगोन 29 मेआव आरो लोगो लोगो आफ्टार 1 वीक नोंथांमोना मोननो हागौ ग्रेड 4 लेभेलाव बा नन टेक्निकेल लाइनाव ग्रेड 3 आव दा लोगोफोर एग्जामा बे जाबाय 29 मेआव जायफ्रा ग्रेड 4 आरो नन टेक्निकेल एडमिट डाउनलड खालामदों एनबिले देखायगोन मानोना दायो लिंकआ एक्टिभेट जायाखै लोगोसे एग्जाम डेटबो ओंखारखायाखै जेब्ला एग्जाम डेट ओंखारगोन अब्ला नोंथांमोना 7 डेज एबा 5 डेजनि सिगां एडमिट डाउनलड खालामनांगोन बेयाव जि लिस्ट दङ काछाराव जागोन एग्जामा 29 आव दा नोंथांमोना दङब्ला नायनो हागोन बेनिफ्राय जोंहा मोनसे लेटेस्टआ बेनो जे जोंहा 26,000 भेकेन्सिनि एग्जामा जुलाइआव जागोन जेला नोंथांमोना बर'जों लिरनो मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामो बर' दंना गैया थ' नोंथांमोना बर'जों लिरनो मोनगोन ग्रेड 4 आनो जा ग्रेड 3 आनो जा जायखिजाया बर' रावजों नोंथांमोना लिरनो हागोन आरो प्रिन्टेड पेपार जाखागोन बर'जों सेलेक्ट खालामदोंबा बर'आनो जागोन नोङो जायखिजाया ग्रेड 3 ग्रेड 4 जि एप्लाइ खालामदों नोङो बर' सेलेक्ट खालामबा बर'आनो जागोन प्रिन्टेड पेपार ओंखारखागोन SID बायदि स' नोंथांमोना गाव गावनि रल नाम्बार फट' मोननायनि चान्सआ दंखायो ओंखायनो स' नोंथांमोना रावबो चिटिं खालामनो हाया स' नोंथांमोना बर' रावजोंनो एग्जामखौ होनो मोनगोन बे क्लियारखा आरो जुलाइआव जागोन बे 26,000 बेनिफ्राय हेल्थआ बिनि सिगांनो गासैबो एग्जामा कन्डाक्ट जागोन आरो साख्रिया जुलाइआव नोंथांमोना मोननाय जागोन होननानै CM सारा बुंखादों जेला स' नोंथांमोना मोनगोन दानिया जोंहा एग्जामा जायोब्ला जुनाव जागोन नालाय बबे डेटआव जागोन जों दानिया फैदो केलेन्डार्सखौ जों नायनोसै दा टेक्निकेल लाइना 29 आव जायोब्ला स' जों मोनदोंमोन 23 आव दा जों मोनदोंमोन लोगोफोर नोंथांमोना 23 आव एडमिट डाउनलड खालामनो हादोंमोन सानडेआवहाय नोंथांमोना एग्जामा जासिगोन 29 आव दानिया जोङो जुनाव नायोब्ला थ' जुननि डेटआ जाबाय 5 दङ 12 दङ 19 26 नाथाय लोगोफोर फार्स्ट उइकआवनो जानायनि चान्सआ दङ 5 आव नङाबा 12 आव जानायनि पुरा चान्सआ दंखायो मानोना बारा गोबाव दोना लोगोफोर थ' बिनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ जे नोंथांमोननि जुदि 5 आव जायोब्ला स' नोंथांमोना एडमिट कार्डखौ माब्ला मोनगोन बेनो जाबाय 30 नङाबा 29 आव मोननायनि चान्सआ दङ एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हानायनि चान्सआ दङ ग्रेड 4 आव आरो नन टेक्निकेल लाइनाव दा जि आपडेट मोनो हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायनो दाबाव आं आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां मोनदोंबा खनसे लाइक खालामगोन आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो YouTube चेनेलाव जेब्लायबो जबनि आपडेटखौ मोननो